18 तारिख नभेम्बर 2020 त्रिपुरा मथा जोंनि बुबागारानि दावलुंगैसिम थांनाय 30 तारिख अक्ट'बर हजागारिनि हराव नबारवाटी थायै जोंनि ताखुक उपेन्द्र देबबर्मा ताई ताखुक रन्जित देबबर्मा बिनि नक न आदिना हराव वाटी फाइबाय नक बाय थांखा नक बायमान होनो गै जोंनि बुबागारा सोंना त्रिपुरा मथनि सेंक्रागुंनि सोंना दागिखा दागि मानि उलाव सोंनाय फैखा आरो विजिट खायफैखा विजिट खालाय बिनिफ्राय अनेक क्षयक्षति इंखा आबनो खायरक जागै जोंनि बुबागारा बनो किसिसा सभा सरुनानै सोंना रहजाक बुबागारा जे रहमनि रां किसे मिसा सभा सरहना रहमनि सोंदिने रहलानिया हिना आरो फाइलायो बनो सभाना हिनि फाइलायो तामनि हिंगांके जोंनि बुबागाराखौ खायरकनाय हामजागनाय बरकनो दफना हामजागनाय आबुनि बागैनो बो सुद अ जागा सिमिया जत जागानो इसा मिसा जोंनि बर' अराय फरायङै बिपदक लाय तंनाय रक बियालक लाय तंनाय रक ना बो अमाहायके बुबागारा साइमानखौ सुबाय दङ अमाहायकेनो तिनि बो संना सुबानानि बागै संना दागिजाक एबं बो किसिसा सुबामं रां पैसा रहजाक अ रांनो सोंतिनि फाइलानिया हिनै त्रिपुरा मथानि गै संरा तिनि फाइलायजाक और ताखुक उपेन्द्र देबबर्मा ताखुक रंजित देबबर्मा सों आरो खरंनिया सुबा दिनि रहमनि आ सुबानानि बागैनि फाइलायमानि तिनि आरो आसुनो हमबाय इनके नरक तिनि त्रिपुरा मथानि गै और फाइमानि और जे बुग्रा नंग सुबा दिनि रहमनि अमतुमा पाराकलाय नरक बुफ्रुनि अ गथना गै नरक बायनाय नुगैनाय सुबाखा थाजिङाव सिनि का खातुं ब साइक्लामानि नर जतन खाना थांनाय अक्ट'बरनि खालायना अक्ट'बरनि 30 तारिख हजागिरिनि दिनाव बेलाय वातै गोबांथै फायमाबाय नगलमेर नगबाकिया आपनि बिसिंग अमुक केन्द्रेश्वर पारा ताई जम्पे जिल्ला एडिसि विलेज 3 नং वार्ड कलायो आपनि बिसिंग संगापुर फाइ साइक्लां खाजे बबाग्रानि थेके जे संसुबाय मामनि सेका संसुबानाय आबन बागै संसुबु सुबाखा बबाग्रांखा बेलायनो माया गोनां ताई सों ताबुं दिनो सों बेलायनो सों पिरिं परें लायजाक सो आमन बाय आं किसा रक ताखुरनो कयजन ना आं किसा कयमरनाबो संगो जे पिरिं परेरो तङै रक नरकबो सोंनो चुबादि आम हाकिनो बर हाइनक बायजाक बरनो बर खयते बुबाग्रानि चो मुसिमि बर चुबायबो अंगला खायमा तंगो नरबो खकसे खंनिके बरनो चुबा खांके बरनि नक कबायनो बर ताबो ताई तिसेमा हने आं खाखायो आम बाय फाइदि सों त्रिपुरा मथा चुबा माहाय जत गोबांमा एनजिओस ते गोबांमा पलिटिकल अर्गानाइजेशन तंनाय रंना आं कयो नर जेपन खायथों सिनि बरक दफानि इंगै नर बंना नायकलदि ते चुबादि हामबाय आसुना तिनि नन त्रिपुरा मथानि गै जे सुबानाय फाइनार आबरक बर कुबुजन रां सुबाखा बरक सुबा फाइका नों तिनि अजे रां न मानै बेलाय द तंथकाना बुग्रान ताम हामबाय जरना मुसुंना ताम बमतै किसानि नि साइकनालदि apa hamai mar naita boro khaka hamtunya के नों बुग्राना ताइ ताम ताम क कचरना मुसुंना बम हाय हामजा मुया फना मुसुं hamjang boro belai ke hamjaka ka hamge no ke boy bu kisa malai kok salai ke bata ha ka ham kok ta के बोनो नों नंग नग रगो तु yang फुनना मुसुंगो wa bu to ha ke ta belai je ka ha थांनाय जे नन कक साइक्लांमानि त्रिपुरा मथा बुबाग्रा नन सुबाना हनै नों तिनिले बाहि मातं आना तिनि बुबाग्रा तिनि सुबान फाइनाय आन बखा बेलाय तंथका हंके नों बुबाग्रा न ताबु तामरो कग्रो रना बुसुं बा बनो ताम कक कजाना बुसुं ताइ निनि लुकरो ताइ सिनेव हास्ते गनाङै लुकरो न ताम कक कजाना बुसुं सिनि बुबाग्रा तो सिन त्रिपुरा सानबागै काहमाया बोते नाय दङ जोंना आबनो ताइताम सानानि रेडी kata yang yak heng lagi sih ya heng lagi sih ठीक है apa nih cerita अब बुबाग्रानि रां याफोर दंमानि बरनो तिनि रां रफायो आबनि बागै बेलेग बेलेग हामबाय लुकुरनो बुग्रान चोबा चोमानै बरक ते हामजाक लायमानि